खन्थाइनि मुं रुगुं गैयै लैथो खन्थाइखौ लिरदों बिथां नारायण बसुमतारिया। गामि सामथाइबारि। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। जाय खारलांबाय नों रजे आंनिफ्राय बेसे गोजानाव, रिउ रिउ नुहरस मोनै गोजानाव। आन्दायबायसै आं नों रजेखौ नागिरै नागिरै, सौग्रावबायसै आं नों रजेखौ नुगौबा नुगौबा। साया माया जाखांफैयो नोंनि महराल'। मादि गोरोन्थि मावफ्लांदोंमोन आं रजे, फैफिनदो नों आंनि जिउनि लोगोरि। आंनि जिउआ जेब्लायबो नोंखौल' नागिरो, बावगार हाया आंनि गोसो गोरबोनिफ्राय नों रजेखौ। बावगार हानाय नङा नों रजेखौ जेब्लायबो। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।